खुलुमबाय बयबो रायजो राजानिसिम पानिसिलि श्री श्री हार्बजननि दुर्गा पूजा महोत्सव रुपाथि मायथाइ देग्लाय जों फालिनो थाखाय थामथिम खालामदोंमोन आरो बे हिसाबै दिनै जागायबाय दाख्लैनिफ्रायनो जागायदों दिनै थामथि सानाव आगान होबाय आरो फैगौ अक्ट'बरनि 24 खालि जोबहैगोन दा गासै 7 दिन जोङो रुपाथि मायथाइखौ फालिनो थि खालामदोंमोन बेवहाय गोबां बायदिसिना मोसानाय रोजाबनाय मेथाइ खननाय बेफोरखौ लानानै जोङो गोग्गोमहै बे रुपाथि मायथाइखौ खुंनो थाखाय थि खालामदों आरो जाबायबो थादों गोजोननाय मोनदों गोबां रायजो राजानि जों अनसायनाय मोनदों हेफाजाब मोनदों 1999 मायथाइयाव जागायदोंमोन जोंनि नैबे ओनसोलनि मोजां सानसुमै मानव गेदेर बिथांमोना बे फुजाखौ फालिजेनदोंमोन बेखौ फालिनायनि मेन जाहोना बेनो जाहैबाय जे मोनसे समाव जोंनि सारा आसामावनो मोनसे जांख्रिखांनाय बा आन्दलन मोनसे जादोंमोन बै समाव जोंनि गोरोन्थि बुजिलायनायनि थाखाय बे बिनि मोखांखौ नायलाया बै बिनि मोखांखौ नायलाया बिदि गोबां सोलिगासिनो दंमोन आरो बिदिजों जों बोरै थांनानै थानो हानो बेखौ नोजोर होनानै जोंनि नैबे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीया ज' जानानै सिन्था खालामबाय जे बेयाव जोङो माबा मोनसे जों ज' जानानै खुंनो नांगोन अब्लासो जोङो ज' जालायनो हागोन बिदिनो बै समनि सानसुमै बिथांमोना साननानै 1999 मायथाइयाव बे दुर्गा पूजा महोत्सवखौ बेवहाय फालिजेनदोंमोन बेवहाय बिभिन्न जाति जनगोष्ठीया ज' जानानै फालिदोंमोन आरो बे फालिनायनि गेजेरजों दिनै जोङो बे पानिसिलि ओनसोलाव जथेस्थ'खिनि खौसेयै जों खामानि मावनो हादों बेलेग बेलेग समाव जों बेलेग बेलेग खामानियाव थायो मुखुब जानानै नाथाय नैबे दुर्गा पूजानि समाव रावबो धोरोमफोरखौ बासिलायालाबासिनो गावनि जातिफोरखौ बासिलायालाबासिनो बयबो लोब लोब ओंखारबोयो गोनाङाबो गैयियाबो गोरोङाबो एसे लेखा रोङैयाबो खेथि बाथि मावना जाग्रा मानसि बिथांमोनाबो गोबां हेल्प खालामबाय खालाम दिनै मोजां मोनसे परिबेसाव फैबाय मोजां जाबाय दिनै फैयै फैयै रुपाथि मायथाइयाव आगान होबाय आरो दा बेवहाय जोंखौ जथेस्थ'खिनि हेल्प होदों रायजो राजा बिथांमोना मानव गेदेर बिथांमोनाबो जोंखौ हेल्प होदों जायनि जाहोनाव दिनै जोङो जथेस्थ'खिनि मोजां खुंनो थांगासिनो दङ आरो बेवहाय जोङो सानफ्रोमबो खेराइ मोसानाय राभा कृष्टि मोसानाय आरो लोगोसे सावथालि मोसानाय झुमुर मोसानाय नाम दल लिंनाय जादों आरो मोनाबिलियाव हारिमु बिलिफां आयदा सानफ्रोमबो जों लाखिदों बेवहाय गोबां मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जों लिंहरदों सानसेयाव जोङो 2-3 जों मेथाइ खनगिरि लिंदों आरो ग्रुप डेन्स माने मोसाग्रा जों लिंदों हारसिं मोसानाय लिंदों बेयावनो आरो माने गोदान मेथाइ मोसानाय बादायलायनायबो हाबाफारि लाखिदों बे मैयानिफ्राय जागायदों हारिमु बिलिफाङाबो गोबां मोजां जादों आरो फैबाय थानाय जिखिना आरो दंबावो जानो गोनां बै सानावबो जथेस्थ'खिनि मोजां जागोन गाबोनबो जोंहा गोबां मोसाखावरि बिथांमोनखौ लिंदों दिनैबो नै खेराइ दङ दा बिदिनो गोबां हाबाफारिखौ लानानै दिनै जों बेखौ खुंफुंनो थाखाय थि खालामदों दा बिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो लुबैयो जोङो जिहेथु रावबो हारि माहारि बासिलायालाबासिनो जोङो खौसेयै जों जायखिजाया समाजनि खामानिखौ जों मावलांनो नाजानांगोन आरो बिनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरो जाहाथे जोंनि ओनसोलाव जेबो जाति जनगोष्ठी खुनु धोरोमनि बासिलायालाबासिनो जों खौसेयै जे खामानि मावो खौसेयै जे थांनानै दङ संसार जादों मोजां भाबै जों बे ओनसोलाव थांनानै दङ बेखौ जों रायजो राजानि सिगाङाव जों मेसेज होनो नागिरदों आरो जों होदों होननानै जों सानो आरो बेखौनो जों हास्थायो जाहाथे नैबे जों रुपाथि मायथाइ जि फालिनाय हाबाफारि बेवहाय जेबो असान्ति जाहाथे जाया बेखौ जों नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ जाहाथे नैबे पानिसिलि ओनसोलनिफ्राय नैबे रुपाथि मायथाइनि गेजेरजों जाहाथे फोरमायनो हायो जे जों फुजा फाथालि नायनो थाङोब्ला बेबायदि जुदि उत्सबफोराव थाङोब्ला जेबो खैफोद आफोद जाहाथे जाया मोजाङै खुंनानै हरनो हायो बेखौ नोजोर होनानै जों दिनै खुंगासिनो दङ जाहाथे आरो रायजो राजाफ्रा मोजाङै नायफैनो हायो जेबो असान्ति बिसिंखल खालामा जोंनिफ्राय आसा थाबाय। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो
गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।